हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नै मानि सायाव जागोन नोंथांमोना नुखाबाय जोंहा दिनै बिबोनांनि बार्थडेमोन आरोना जोंहा गामिनि आइनि फिसाजोनि बिबोनांनि बार्थडे आरोना बिदिनो दाख्लै रङियाव थांनायाव रायलायलायनानै पार्टि होगोन होननायखाय ओमफ्राय जोंहा न'नि बिबोनां असेयाबो दंफैखायोमोन नालाय गुवाहाटिनिया ओमफ्राय बियो केक लायबाय आरोना ओमफ्राय केक लायनानै नै दायो बार्थडे मालिकनि न'आवनो हाबाय आरोना इसोरनावनो पार्टि एसे जागोन आरोना ओंखाम जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै दायो जों फेमिलि गोजायैनो केक हानोसै आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना स' दायो जोङो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओमफ्राय जेबोथ' भिडिअ' लानाय जायाखै डाइरेक्ट केक हानाय भिडिअ' लानाय जादों आरोना स' दायो नायलांबाय थादो आरोना रावबो गैया न'नि गोजासो आरोना ओरैनो सिम्पोल लोगोफोर बाटारफ्लाइ गोनांला साफा ये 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 हेपि बार्थडे नो बार्थडे खाला बार्थडे खाला नै बे आरो फान्थाफार माबा नै मोनबाय टेबल समायना समायना नुथारदों हनै सोरबाया हानोसै ज्रावनो दा थांसैनो केक हागोननो हा नोंसोरा सानदो दे जा भिडिअ बानायग्रा दे मामि थामानो इखि औ हाय फबनाबा महा थांखोबा हाय हिनजाव पार्टिल' नामा दे जानो लुगैबायनो आखाइ खाबदो दे हाबा जाखायनो बिमायाबो जाथारालाय जाबायहायबो होनलायखायो आब'नो दौनोनो होनो बेया बिब'नोसो दौनो नायखायो एबाराव दौग्रो Happy birthday to you बोरो केक मालिकानो बोरो दे बिमा फिसा दौलाय लागाव दारागाव बिमा फिसा बिमाया जालायबाय Happy birthday Mama mamiसो Hai jakabai bobon Asli cake janaiya Asli cake Butterfly pun जाबाय बिया सुनो जादो दे बियो जाजाया ना सुनो जानो बिबारखौ दोननांगौ ना दखानावलाय बिसोर गोथाव मोनजादों केकआ di bentar deh ada baunya moncik lanjut beras sunu alai sunu nah saya nak hai Akan murah mana akan bu? Ya jadi apa? Kika. Ini dia bisa sampai enggak mendapat.
गोथावथार जादों माबादों सावसिनबोदों जाबनो हरसे हर नङा बाबानो साबाबो जाबानो जायाखैबा जायानो सोर जाबाय आं जाबानो जाबाय जायानो बाबा गोदोर दोन ओमफ्राय मा हालालै बेखौ जालालै बेजों गिफ्टयालाय बाखि गिफ्टआनो बिना आखाइ खब अरे हनैहाय जि आखाइ खब्बाय सुनुआ जि आखाइ खबदों बेखौ जों अमा मोनखांबाय ओमफ्राय बयलारखौ संगासिनो नैथिं बयलारबो हांदों जि साइज जाबाय हांनाया नै दायो मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय खानाया जोंना बेलासियावसोमोन आरोना ओमफ्राय दायो ग्रोब मोनाबायबो ओमफ्राय बैथिं बयलारमोन नै अमा बिथै बियो जा गोथाव जाखादों आरोना आंथ' अमा बेदर जायैया लोमजानायनिफ्रायनो मास मोनसेयानो जाखाबायमोन आरोना ओमफ्राय नै एबारसो जादों दाख्लै जोंनियावबो जादोंमोन आलासि फैखालि जादों ओमफ्राय दिनै नै बिबनां लाहानियाव जासिगोन आरोना मास मोनसेयानो जाखाबायमोन आं अमा बेदर जायैया लोगोफोर लोमजानानै नै दायो ओमफ्राय जोङो जाखांबाय आरोना ओमफ्राय फिसाजो ओंखाम जाथ'वाखै ओरैनो बेदर एसे जादों आरोना ओमफ्राय दायो मामिखौ लानानै न' सिङाव फैथ'बाय आङो मामिखौ लानानै लोगोफोर नै दायो जानोसै आरोना ओंखामखौ दाथ' मोनाखाबायबो नालाय ओमफ्राय नै फिसाजोआ मबाइल नायगासिनो आरोना मोसागासिनो ओमफ्राय नै अखानायै जा बिबनाङा फुङाव ओंखाम जाखांनानै 2थासोनि बासजों 2:30नि बासजों थांनो ओंखारबाय आरोना न'आव अखानायैनि जालायबाय बियो ओमफ्राय बिबनाङा हारसिंसो फैखादोंमोन नालाय दायो थांनायाव आइया दोनलांनो नागिरबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरोना स' नै आइया दायो दोनलांनो नागिरबाय बासाबो फैसिगोनानो आदैया बेब्रे जालायलायबाय हा आयौ आं हाला ओरैबायथ' थफ्लायालाय थांबाय आइयाबो थांबाय नानियाबो थांबाय जायगाया दंना गैयाथाय एसे लाखिनोसै ससे गसंनांगोन बिसोरो बासा हनै मानसिफ्रा मानसि बारस'थारदों थाब खारबानो जायो बेफोरावनोथ' मोनो ओमफ्राय लोगोफोरनो जों दसे बेलासियाव पार्लाराव फैदों आरोना मुसुग्रा नायजालामोन आंना ओमफ्राय दायो आङो फुखांबाय लोगोफोरनो आङो जोंहानि आब'खौ लेंहरदों आरोना जोंहा आब' सासे दंफैखायो नालाय बोरमायाव थाफैनाय आं बिजौ होबाय थाखायो बेखौ लेंहरदों आरोना आङो हारसिंथ' थांखाया नालाय आङो ओमफ्राय आइ गैया नालाय आइयाथ' गोसोआव थांखाबाय ओमफ्राय आं दायो हारसिं जानायखाय आब'खौ लेंहरबाय ओमफ्राय नै आब'बो फुजाखायाखैमोन नामा दायो आब' फुजागासिनो आरोना नै फुग्राया लोगोफोर ओइ सनु मा फायरे लाजिदों नै आङो पार्लाराव मा लाबोफादों फिसाजोनो लबार लाबोफादों आरोना पार्लाराव नै खानायखौनो लबारखौनो खाबाथाय सोरनि न'आव बहा गारो ओमफ्राय मोनखाला आरोना नै बेखौनो लबारखौनो जा बुरजा लाबोखाबाय आं नै बेखौबो 50 थाखा लादों आरोना जा किउट खानाय सेन गोनांलाय सेन मारिनानै दोनलायलायनो हागोन नै बेखौ खुलिनांगौ आरोना नांगौबा ओमफ्राय बेखौनो खानाय खाजानो दावराव जागासिनो आइदै मानसिया माबा दारिजोब नै हर खानाय खानो होनलाय खाना होनि र' अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोरनि फुङावनो आङो आलुजों पटलजों भाजा एवनो ओंखारलायबाय आरोना नै बिथिंजाय ओंखामखौ जानबाय लाइनाव ओमफ्रायो आलुजों पटलजों संसै ओमफ्राय नालाय थफ्लाया ओमफ्राय लोगोफोर आइ गैया नालाय ओमफ्राय फुङावनो सिखारनानै ओंखाम संनांबाय आरोना आइ थाबाथ' आइया फुंनिखौ संखायो जों संनाङानो आइया संबाय थायो ओमफ्राय दा आइ गैया नालाय फुङावनो संबाय स्कुलाव थांनाय ओंखाम जालाङोना बयबो ओमफ्राय फिसाजोआथ' सिखारबानो सिखारफाखायो आरोना लोगोफोर नायलाय ओमफ्राय बिसिनायाव थाबोआ बिफाजों बिमा सिखारबाथाय फैफाखायो ओमफ्राय नै दुमब्रां ब्रां बानानै थाफाबाय आरोना बिमाजों
बिबाय दे बिबाय ना होनलाय संख्लिना बोरोनो मोनखो बेखौसो मोनदों ए आखियाव नाबो हाथायाव थाब थागोन नाबो मोननाय गुसुआ खारदोंना खाराखैबा खारगोन आइया फुङाव फैदों आरोना ओमफ्राय न'आव 10:30 मोनफैदों ओमफ्राय दायो नै सानसुनि थाखाय आङो आलु फिसा फिसा हाबाय आलु फिसा फिसायाव उसुमै लाबोनाय दंमोन आरोना उसुमैखौ हानानै होसिगोन आरोना हानानै माने गुवार गुवारैनो होगोन आङो नै आइयाबो जागोन फाजाखौ आइयाथ' आलु जाया नालाय उसुमैखौनो जासिगोन आरोना ओमफ्राय नै आलुआ बिथिंजाय ओमफ्राय नैबे जाहैबाय थालिर फस्ला आरोना आइया दानदोंमोन दाख्लि गुवाहाटियाव लांगोन दा एसे दंबावोमोन आरोना बेखौनो एवबाय ओमफ्राय नै आंना माबाखौ होनोसै दायो उसुमैखौ गाव गोजानो गाव गोजा गुवार गुवारैनो जानांगौ बारा हालु हाला गैया नोंसो जागोन जानबाय नै फाजाया ओमफ्राय माबाया मा होनोमोनलाय फाजासो होनलांबाय ना गोरान बिदै खारै होनानै